हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने बिराद इन्टारेस्ट आरो लोगोफोर दिनै माने आलासि फैहांदो जाहानाव लोगोफोर ओमफ्राय सोर फैगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय चलो बिदिब्ला ओमफ्राय लोगोफोर नै ना गिदिर बेयो ना इनिफ्राय नै दाउ बयलार बेखौ दै गुदुङाव सोमनानै दोनदो ओमफ्राय लोगोसे दाउ लकेल अनला इनिफ्राय नै अमा बेदर ओमफ्राय बेबु आरो लोगोफोर इमाखा बेदर फिसाखौ मानो लाबदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबायना आलासिनो मा ओंख्रि संगोन नोंथांमोननो एसे देखायना होलांसै लोगोसेनो माने ओंखाम संग्राबो हायर माबाबाय आरो लेंहरबाय लोगोफोर बिजावजालिखौ लेंहरबाय माने हारसिं हास्लाबा नालाय बाबुआबो जि दुस्थ'खा लोगोफोर ओमफ्राय मा संनो नागिरदो ओमफ्राय लोगोसे नानिबो फैफादो हाय न' नानि दख'ना गानबोलायथारो आरो जि गावहासो आलासि बायदि खावसे माने गेसाव एवबाय लोगोफोर ओमफ्राय खावसेखौ आरो बाहेरावनो संबाय आरो बार बुथांबाबो ओमफ्राय बिजावजालिया गेसाव बेदरखौ एवगासिनो आरो दायो जोंहानि न'आ बालाबारिसो अन्थाइ बालि बालाबारि ओरैथ' ओरै मा मनासि लाबदो हा मेथाइ लाबदो ना मादो नानियालाय नानिया बिमाया आंना मा लाबलाबायखो नै लोगोफोर दाउसा फिसाबो हमना लाबदो माबैसे दाउसा फिसालाय माब्रै ओमफ्राय माबा नै दाउ दैग्रा खाटाखौबो लाबलाय लांबाय आरो ओमफ्राय सान्द्रिबो गंनै लाबदो नै सान्द्रिबो लाबलाय नै माइरं सालिग्रा ओमफ्राय गंसेया माबा ना फोरानदो आरो दाउखौ खेवहाय जेबो गोदै गोबाब गैयाहाय लोगोफोर ओमफ्राय नै गाइखेर साजों ओरैनो नेमखिजों सिम्पोलैनो बिमा बिफाखौ लोंहोबाय आरो लोगोफोर उपाय गैया माथो खालामबावनो लोंदो जावैसो न' गोदानाव फैनोबो मोनफैथाराखैना नोङो दिनैसो फैथारदों मस्थ' ओमफ्राय आलासिफोरा साहा लोंबाय आरो लोगोफोर नै लोगोफोर आलासिफोरा मोनफैबाय जोंहा ओमफ्राय आलासिखौ आं सिनायथि होनाय जाथ'वाखैमोन नालाय ओमफ्राय नैबो नै जाबाय जोंहानि आबा लोगोफोर बोरायथारबाय आरो नै आबा आइयो जोंहानि ओमफ्राय नै जोंहानि आइ आरो आंहानि जोनोमगिरि बिमा ओमफ्राय माने दिनैसो आलासियानो फैयो बेसेबा बोसोर जाबायमोन आरो आलासियानो फैया लोगोफोर बेनिफ्राय माने फैनोबो हाला बुरैबायबो नालाय देहाफ्राबो बेनो माने गोबावजों खनसे फैयो आरो बोसोरनै खेबसे ओमफ्राय दिनै माने न' गोदानखौ नायनो होननानै आं लेंहरनायखाय फैबाय आरो लोगोफोर ओमफ्य लोगोसेनो नै जोंहानि आब'आ बे जोंहानि आब' आरो मा होनो आब' गेजेर आरो गेदेरथारा दङ जोंहा बिनावनो साथाम नालाय लोगोफोर ओमफ्राय बेयो गेजेर आरो आब'आ हाय हरनाया हाय लाजिसो गारो लोगोफोर केमेरायाव ओंखारफेरा नालाय जि लाजिनाय मोनो आरो बेनिफ्राय बिमायाबो बिराद बुरैथारबाय आंना नै लोगोफोर ओमफ्राय जोंहा आब'नि फिसालाफोरबो फैदो आरो लोगोफोर ओमफ्राय माने केमेरायावनो ओंखारनो लाजियोनो आं केमेरा लाहांदोंमोन आरो बेयावनो माने खारजोब्बायसोहाय लोगोफोर केमेराखौनो माने लाजायानो लाजिदों आलुखौ हा बिमा बुरैनि अननाय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ बिमाफोरनि अननाया माबायदि लोगोफोर ओमफ्राय लोगोसेनो माने नै जोगोनारबो लाबफादो आरो ओमफ्राय लेस्रिबो लाबदो नै सबाय बिमा ओमफ्राय लोगोसे नै बेटाफोरनो गस्ला जि जोम आयै मानो लाबलाबायनांगौ बेफोरखौलाय हो लाबोआबा मानो लाबनांगौ गस्लायानो दामा दामि इसोना मेरला ओरैनो गारगार जायोसो सालि जायोना याय नङा माइरं सालि जायोना जाया ओमफ्राय दाउआबो मासेल' लोगोफोर ओमफ्राय दाउआ फिसा ओंखारदों नालाय बेनिफ्राय माने बिहरखाबाय आङो ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संखो आलासिफोरनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथांमोननो माने फारि फारि खोन्थागोन आङो माने संनायखौ बांद्राय देखायलायासै लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्ट माने मोननायखौल' देखायना होनोसै आरो नैबे जाबाय अनलाजों दाउ लोगोफोर अनला दाउ संबाय आरो इनिफ्राय ओमफ्राय नैयो जाबाय अमा बेदरजों आलु आरो लोगोफोर इनिफ्राय
नै जाबाय ना आरो ना गिदिर ओरैनो माने आलु ज्रो ज्रो होनानै दै होनानै फोमोनदो आरो बरियाकेनो ओमफ्राय नैबो जाबाय थाइबें खाजि आरो लोगोफोर नै थाइबेंखौबो खाजि खालामना दोनखाबाय आरो न'निनो लकेल थाइबें ओमफ्राय नैबे जाबाय आरो दाउ बयलारजों आलु मोनसे आरो ना लोगोफोर गोथाव जादों ना सुबिद गोथाव फालासे जाग्रोबाय नै गथ'फोरा नानि गोथाव गोथाव जादों जायाखै खिथानाय बेदर नांथार' बेदर नांथालायनाय फिसाजा जोंहानि जोनोमगिरि आइ आफाजों लोगोसे बिहाव बिखुनजोखौबो माने लेंहरदो आरो लोगोसेयैनो माने ज' बोथिसे जाफैथिं ओरै होननानै ओमफ्राय लोगोफोर माने खामसालियावनो ज' जाहोनोसै होननानै जागा थाखाफोराथ' ओरैनो दासान्दि नोंथांमोनथ' नुखादों माबायदि हालोदाव दङ ओमफ्राय नै बिखुनजो आंना एकदमबारे संनाय खावनाय मावनाय दांनाय बिराद हेल्प होखायो नालाय गोदोनिफ्रायनो ओमफ्राय दा गावासो सिगां आरो लोगोफोर ओंखाम ओंख्रि राननाया ओमफ्य नै जानो होननानै रेडि खालामबाय ओमफ्राय बिहावाबो जबाय ओमफ्राय आबायाबो जबाय ओमफ्राय आइ जोनोमगिरि बिमा बेयावनो ज' माने जानोसै आरो मोखां नायलायलाय बोथिसे थेब्रेनो लोगोफोर माने बांद्राय माने थावबाबो थावाबाबो जानायफोरा इदि स्पेसियेल नङाब्लाबो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जाहोलांबाय दायो खुरनायनि लाहार फाहार आरो एकदम होंगो दोंगो बिजावजालिबो आंबो ओमफ्राय आइ बिखुनजोबो आरो माने हारसिङैथ' जाखाया नङा होमबा लोगोफोर सानैसो थालांदो आयंआ बिरफाजोब्बाय गोबां टाइमानो नों ओंखाम जाग्रोना जाय आलासिखौ ओंखाम जाहोनोसै लोगोफोर बेनिफ्राय दायो नै खुरबाय नालाय सिलाय जाब्बा जुब्बा जासाबबाय आरो ज'नो मोखां नायलायलाय लोगोसे आरो बिबनाङाबो फैबाय जानोसै नों खैदिन थागोन होन ना खैदिन थागोन बिजामादै दिनाव मानो थांनांगौ जाखो जोंहा एसे हाग्रा दुबायना न' सेर सेर आलासिफोरखौ जाहोस्रांनानै एबार जोंनि फालासे आरो लोगोफोर ओमफ्राय जों बिजाव जाबाय ओमफ्राय आब' जाबाय आरो गोथाव जादों जायाखै थौदो ना खरसे लाबावबाय आङो अनलाजों दाउ ओमफ्राय दाउ बेदरजों आलु ओमफ्राय अमा बेदरजों आलु थाइबें भाजि ओमफ्राय नारजि टेस्टियाबा टेस्टिया गथ'आसो टेस्टिनो टेस्टियाबा आयो इयाबा टेस्टि लोगोफोर नायदो नै बिमा बिफाया आंनो मा गिफ्ट लाबोखो आरो नै अन्थाव बाथावनो जोंनि बर'फोरनि माने नेरसोन होननाय बायदि आरो लोगोफोर नै खाथाखौ लाबोबाय बेनिफ्राय लोगोसे सान्द्रि गंनै लाबोबाय लोगोफोर अना खानानै आंनि जोनोम बाबा आंनो मा गिफ्ट लाबोदो नै लोगोफोर ने संसार जाबाय दाउ अमानि खाथाखौ माबाखौ इफोरबायसानि गोनांथि जाबाय नालाय लोगोफोर ओंखायनो माने दिनै फाइनालि आंनि आइ आफाया माने आंनो मोजां बुस्थु लाबोना होफैदो आरो लोगोफोर होननायखौ रायनाय बायसा मोननाङा मिथिगौ खानाया हाजादै सानैबो जारला दं आं नुहैबाय इदि मोनबायसो नोंसोरो सानैबो इदि नुहैनोबा इदि खानाया दे थांदो दे बेयाव उन्दुनानै थिनानै ओइनो गारियाबा दे थांदो अखा फैगोन अखा थां